खुलुमबाय रायजोफोर फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव दिनै जों रायलायगोन माबोरै गंसे फ्लाइट खनसे बिरनानै बिनि उनाव डाइरेक्ट 35 बोसोर उनावसो लेन्ड खालामफैदोंमोन आरो बै प्लेनआ बै फ्लाइटआ माबोरै बिरबाय थादोंमोन माबोरै 35 बोसोर उनाव लेन्ड खालामफैदोंमोन बेखौनो बे भिडिअनि थ्रुयै मिथिगोन थ'दो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। सेप्टेम्बर 1954 सेन्टियागो एयारलाइननि गंसे फ्लाइट जाय फ्लाइटनि नाम्बार जाबाय 513 आरो बै फ्लाइटआव 88 पेसेन्जार आरो 4 क्रिउ मेम्बारजों बियो ब्राजिलनि मोनसे एयारपर्टआलागै थांनो गोनां आरो टेक अफ जानायनि थिक 1 घन्टासो उनाव बे जार्निया प्राय 18 आवार्सनिमोन नाथाय टेक अफ जानायनि 1 घन्टा उनाव बे कमिउनिकेशना माने दानजालांनायसै बे फ्लाइटजों जेबो कानेक्शन गैयै जालांनायनि उनाव सानबाय जे जे जायगानिफ्राय बे फ्लाइटआ टेक अफ जादोंमोन बै जायगायाव माने बाथ्राया गोसारजोब्बाय जेरै थेरै फ्लाइट गंसे माने मिस जालांबाय मा जाखो मा माखो जेबो खबर गैया। बिनि उनाव गोबां नागिरबाय बे फ्लाइटखौ बयबो सानबाय जे माबा क्रास खालामलांदो बे फ्लाइटआ माबाफोर गोलैहैदो बियो। बिनि उनाव गोबां नागिरबाय आरो बिदिनो नागिर 6 मास बोसोर दिन जालांबाय टीमनि सायाव टीम बानाय थिनहरबाय थायो नाथाय फ्लाइटनि खुनु खबर गैया। दानिया मा खालामनो बे फ्लाइटनि गासै केसखौनो माने क्लोज खालामना होनायसै आरो बहुत गोबाव बै माने फ्लाइटनि जेबो खबर मा जाखो मा माखो रावबो माने खथिगै बुंनो हायासै आरो बिनि उनाव बिनि बोसोरसे उनाव बे सेन्टियागो एयारलाइना माने बन्द जालांनायसै जि एयारलाइन दंमोन बिसोरनिया बे एयारलाइना बन्द जालांनायसै। बिनि उनाव बहुत गोबाव उनाव बे जाबाय प्राय सेप्टेम्बर 4 1954 आव जानाय घटना आरो अक्ट'बर 12 1989 खालि ब्राजिलनि बै एयारपर्टआवनो माने जि एयारपर्टआव बै फ्लाइटआ मोनहैनो लागामोन बै एयारपर्टनि सायाव गंसे माने आननोन फ्लाइटनि मोनसे सिगनेल मोनबाय थादोंमोन आरो बै फ्लाइटआ माने बै एयारबेसनि सायाव गिदिंबाय थादोंमोन नाथाय जेबो कमिउनिकेशन गैया जेबो माने कन्टेक्ट खालामनो हायाखै आरो दसे उनाव बै फ्लाइटआ थिक बै एयारपर्टआव माने बाफैनायसै फ्लाइटआ बाफैनायनि उनाव मानसिफोरा आसरित मोनबाय बै जायगानि जि फ्लाइटआ दिनै 35 बोसोर 35 बोसोर सिगां टेक अफ खालामदोंमोन बै फ्लाइटआ दिनै बै जायगायाव बाफैदों आरो ब्राजिलनि बे एयारपर्टमोन लोगो लोगो बै एयारपर्टआव थानाय जि अधिकारिफोरा थांबाय नायनो मा खोन्था मा बाथ्रा माबोरै इमान बोसोरनि उनावबो बे फ्लाइटआ इमान बोसोर माबोरै बिरनानै थादोंमोन माबोरै बिनि मानसिफोरा थांनानै माबोरै दिनै बै जायगायाव बाफैखो बिराद माने रहस्यनि बाथ्रा बियो। बिनि उनाव थांबाय सबबो खारलांनानै दरजाखौ खुलिना नायबा बेयाव 92 जन माने मानसि गैया मानसिनि अनलि हाराल' सिट बेल्टजों खाथाबनाय जना दंजोबो। बिनि उनाव फ्लाइटनि जे इन्जिन जेराव ड्राइभार पाइलट जयो बेखौ नायबा बेयावबो मानसिनि हारायाल' जना दङ आरो जाय पाइलट बिनि आखाया बै जि कन्ट्रलार दङ बे कन्ट्रलाराव दंमोन। बयबो आसरित मोनबाय बिनि उनाव ओंखारबोनानै बे केसखौ माने उनाव मानसिफोरखौ माने मिथिहोनो होआसै बिदिनो क्लोज खालामनानै लाखुमानानै
दोननायसै नाथाय नोंथांमोना साननाङा जे आङो माने बानायनानै बुंदो नोंथांमोना गुगोलावबो बे बाथ्राखौ मोनगोन आरो बेनि भिडिअ नोंथांमोना हयथ' सिगांबो बुहुत नुदों जानो हागौ आरो थिग बेबायदिनो आंबो नोंथांमोनखौनो मिथिथो होननानै बे भिडिअखौ बानायबाय जायखिजाया भिडिअखौ माबोरै मोनखो आंनो लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों बेफोरबायदि भिडिअ मोनबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।